फरायसा सान महरै फालिबोबाय थादों। सिगां बोसोराव जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोनोम सानखौ खुंबोबाय थादोंमोन, नाथाय देग्लाय कर'ना भाइरासआ मुलुगनाङै साग्लोबसारनायनि थाखाय जोङो गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदि जोङो देग्लाय फालिनो थाखाय जोङो सानाखै। खालिबोल' जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां आसामाव बा आसामनि बाहेरायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि दं, बेयाव आफादनि फिरफिलाखौ दिखांनाय लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारि मोननैखौल' जों लाखिदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै भारत नाङैनो लकडाउन जि फोसावनाय सरकारनि जे नियम, बे नियमखौबो जोङो फालिनांगोन। मानोना जेरैबायदि कर'ना भाइरासआ दिनै भारतावबो साग्लोबसारदों, बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो बे रोखोमै फोसावदों। दिनैनि बे सानाव गासै फरायसाफोरनो जों गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे खावलायनो सानदों, बे लकडाउननि समाव गावबागाव न'आवनो थानानै जेन' फरायसाफ्रा स्कुल, कलेज, इउनिभार्सिटिनि जायफोर फरायसाफोर दङ, बिथांमोना गावबागाव फरा बिजाबखौ फरायनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिजाबफोर फरायनानैनो बे समखौ जेन' बारहोयो, बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायदों। लोगोसे बे साना जिहेतु बड'फानि जोनोम सान, बिनिखायनो बे सानाव गासैबो फरायसा, गासैबो बर'नि साननो गोरों, बर' माहारिखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि खावलायनाय, बड'फानि जे सिमां बर' हारिखौ गेरेमसा खालामनो, बे सिमांखौ जेन' जों मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो बयबो साखाफारा जायो। मोनसे माहारियारि आफाद, बे माहारियारि आफादखौ बयबो फोथांनानै लाखिनो थाखाय जेन' साफ्रोमबो बर'नि बुद्धिजिबि, साननो गोरों मेलेमजिबिफोर, फरायसाफोर जेन' आवगायबोयो। मानोना बे आफादा बयनिबो मोनसे आफाद। बिनिखायनो जोङो खावलायगोन दिनैनि बे सानाव बड'फानि जोनोम सानखौ गोसोखांनानै गासैबो जेन' बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जेन' नाजायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'फानि जे जोनोम सान, बे जोनोम सानाव जों बयखौबो जोङो दिनै खनसेबाव खावलायहरो। অধ্যয়ন কৰাৰ লগতেও বাহিৰা বিভিন্ন কিতাপ পত্ৰ যেন অধ্যয়ন কৰে আৰু অধ্যয়ন কৰি এই লকডাউনৰ যি সমস্যা, এই সমস্যাটো যেন পাৰ কৰে, তাৰ কাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা আজিৰ এই দিনটোত আমি আহ্বান জনাইছোঁ। প্ৰতিমূৰ্তিত পুষ্পাঞ্জলি অৰ্পণ এই দুটা কাৰ্যসূচীটোৱে আমি ৰাখিছোঁ। কাৰণ যি ধৰণৰ করোনা ভাইৰাছ মহামাৰী ৰোগে আজি গোটেই বিশ্বত বিয়পি পৰিছে, গতিকে সেইকাৰণে এনেকুৱা এটা সময়ত আমি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক লৈ পেলাই কিছুমান কাৰ্যসূচী লোৱাটো উচিত নহ'ব বুলি আমি ভাবিছোঁ। গতিকে সকলোকে এই সময়ত আমি আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ, নিজৰ ঘৰতেই থাকক, যেন ঘৰৰ পৰা বাহিৰ নহয়, তাৰ কাৰণে আমি অনুৰোধ জনাইছোঁ। লগতে যিহেতু আজি ছাত্ৰ দিৱস, এনেকুৱা সেইকাৰণে আমি এই ছাত্ৰ দিৱসত এটা বাৰ্তা আমি ছাত্ৰসকলক দিব বিচাৰিছোঁ যে নিজৰ ঘৰতেই থাকক, অধ্যয়ন কৰক, নিজৰ স্কুল, কলেজ, ইউনিভাৰ্চিটিৰ পাঠ্যপুথি অধ্যয়ন কৰাৰ লগতেও বাহিৰা বিভিন্ন কিতাপ পত্ৰ যেন অধ্যয়ন কৰে আৰু অধ্যয়ন কৰি এই লকডাউনৰ যি সমস্যা, এই সমস্যাটো যেন পাৰ কৰে, তাৰ কাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা আজিৰ এই দিনটোত আমি আহ্বান জনাইছোঁ। অধ্যয়ন কৰাৰ লগতেও বাহিৰা বিভিন্ন কিতাপ পত্ৰ যেন অধ্যয়ন কৰে আৰু অধ্যয়ন কৰি এই লকডাউনৰ যি সমস্যা, এই সমস্যাটো যেন পাৰ কৰে, তাৰ কাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ ফালৰ পৰা আজিৰ এই দিনটোত আমি আহ্বান জনাইছোঁ।